Hello friends, बयखौबो गोदान आपडेट YouTube चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जों गावबागावनि मबाइलजों गावबागावनि एकाउन्ट नाम्बारखौ माबोरै फुरा जों दरननो हायो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। जायफ्रा गावबागावनि एकाउन्ट नाम्बारखौ मोनाखै, नोंथाङा बावना दं, नोंथाङा बेंक पासबुकखौ खाथियाव लाफ्लाङाखै, नोंथाङा अब्ला मालाबा समाव हरखाब नांगौ जायोब्ला नोंथाङा माबोरै गावबागावनि मबाइलावनो दरनगोन नोंथांनो आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंथाङा नैबे प्रसेसखौ नायनानै नोंथाङाबो गावबागावनि मबाइलाव नोंथाङा दरननानै नोंथाङा लानो हागोन। जायफ्रा मिथिया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथाङा मालाबा समाव गोनांबो जानो हागौ, माब्लाबा समाव हरखाब गोनांबो जानो हागौ, बिनि थाखाय नोंथाङा सोलोंना लानाया जोबोद इम्परटेन्ट। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानि फारसेनिफ्राय नोंथांमोना आरो जायफ्रा गोदान अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ आपडेट मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट YouTube चेनेलनि गेजेरजों। आरो जायफ्रा दासिमबो लाइक खालामाखै लाइक खालामदो भिडिअ जागायनायनि सिगां। आरो जायफ्रा बुजिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। नोंथांमोना फार्स्टआव अपेन खालामनांगोन, पेटिएमखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। जायफ्रा पेटिएम दङ नोंथांमोना पेटिएमखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना बे पेटिएमावनो गासैखौबो नोंथाङा नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ फुल नोंथाङा दरनना लानो हागोन। नोंथाङा माब्लाबा समाव बावफ्लांदोंबाबो नोंथाङा बेखौ भिडिअखौ नायनानै नोंथाङा दरननानै गावबागावनि एकाउन्ट नाम्बारखौ लानो हागोन। अब्ला आङो पेटिएमखौ अपेन खालामसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेखौ एसे स्क्रल डाउन खालामबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय बेलेन्स एन्ड हिस्टरि, बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव दङ नै चेक बेलेन्स, बेयाव आंना बेंकआ मोननै, नोंथांना बेंकआ मोनबेसे नोंथांनि बेंकआ बेयाव नुजाफैगोन। बिनिफ्राय नोंथाङा बबे बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा दरननो गोसो बेयाव नुगोन। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। आं दा SBI निखौ दरनगोन, बेयाव नुबाय SBI बेंक, बेयाव आं खनसे थुनानै होबाय। बे चेक बेलेन्सआव थुनाङा, बे SBI बेंकआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय फिन' पेमेन्ट बेंकनिखौबो दरन गोसोबा बेयाव थुनानै होबानो जाबाय। बे चेक बेलेन्सआव थुबाथाय फैसा नायनाय जागोन। बिनिफ्राय आङो SBI बेंकआव थुनानै होसै बेयाव। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव मोननै अपसन दङ, नायबानो जाबाय चेक बेलेन्स, बिनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्स। बेयाव नोंथाङा नोंथांनि फैसाखौ चेक खालामनो थाखाय बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ डिटेल्सफोरखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय बेंक एकाउन्ट डिटेल्सआव। अब्ला आङो बेंक एकाउन्ट डिटेल्सआव थुनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय गाहायाव बेफोरबायदि पेज ओंखारगोन। नायदो नोंथाङा बेयाव गासैबो ओंखारफैबाय। नायबानो जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया, बेयाव नायबानो जाबाय। आंनि बे एकाउन्ट नाम्बारा मोनब्रै ओंखारदों, लास्टनि डिजिटआ। बिनिफ्राय आङो दा बेयाव फुल मोनाखै। फुलखौ माबोरै लागोन होननानै बुङोब्ला बेयाव नायबानो जाबाय सेर एकाउन्ट डिटेल्स, बेयाव खनसे थुनानै होबानो जोङो फुलखौ मोनगोन। आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगासिनो दङ। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव नोंथांनि IFSC कड नाम्बारखौबो मोनगोन, ब्रान्सखौबो मोनगोन। बिनिफ्राय आङो दा बे सेराव थुगोन, नायबानो जाबाय। आंनि एकाउन्टखौ फुल नाम्बारखौ नांगौ नालाय बे सेर एकाउन्टआव थुनोसै आङो। नोंथाङाबो मोनाखैबा बेयाव थुनानै होबानो जाबाय। सेर एकाउन्टआव थुदो खनसे। बिनिफ्राय बेफोरबायदि अपसन फैगोन। नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फुरा लानो थाखाय नोंथाङा WhatsAppआव थांबानो जाबाय। अब्ला आं WhatsAppआव खनसे थुनानै होनोसै। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नोंथांखौ बेयाव शेयार खालामनो होदों। जिखुनु नोंथाङा शेयार खालामालासिनो नोंथाङा जिखुनु बेयाव मानसिनि नाम्बारखौ नोंथाङा मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव थुनोसै, मोनसे सेलेक्ट खालामसै। बेखौ आं सेलेक्ट खालामबाय, नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुगोन, बेयाव थिर अपसन नुगोन, बेयाव नोंथांमोना खनसे थुदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय, नायबानो जाबाय। आंनि गासै डिटेल्सआ बेयाव नुजाफैबाय। बेयाव नायदों नोंथांमोना आंनि एकाउन्ट नाम्बारा। बिनिफ्राय नायबानो जाबाय 11टा नालाय नैबे 4048881374 आनो आंनि बे बेंक एकाउन्टनि नाम्बार। नोंथांमोनाबो बेफोरबायदि ओंखारगोन। नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फुरा दरननो रोङाखैब्ला नोंथाङा बेफोरबायदि दरनबानो जाबाय। अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थादोंमोन, जायफ्रा गावबागावनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ फुरा दरननो रोङाखै, नोंथांमोना गोजानाव थांदोंब्ला नोंथांमोननो मालाबा हरखाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि दरनना लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ, रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो जायफ्रा गोदान अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना अनलाइननि आपडेट भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट YouTube चेनेलनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर बाय बाय। नोंथांमोना आरो माबाफोर बुजिनो दंब्ला नोंथांमोना सोंहरनो गोसोब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोना सोंहरबानो जाबाय।